मानसिया मानसियानो मोनसेल' मुलुगाव मानसिया दा, खिन्थु बे मोनसे मानसिहा मोननै हारि दं। बे जाहैबाय हिनजाव आरो हौवा। बे हिनजाव आरो हौवानि जे हारिनि मान आरो गोथारथि, बेखौ जोनोमथि जिउआव सासे सेंग्रा आरो सिख्लाया रैखाथि खालामनानै जिउ खांनायखौनो कन्थद, बियो कन्थद बान्नि बान्था, बेखौ कन्थद बान्नि। आरो जाय बेखौ हेव खालामनानै जुलि जायैनि सिगां, जुलि जाखांनानैबाबो फिसाय थानानै फिसाय हाग्रा, बिसि थानानै बिसि हाग्रा खामानि मावोब्ला बियो कन्थदबादनि साजा मोनो। आरो जाय सुबुङा, जाय न'खराव सासे बिमाया बे खालाय दैफोनखौ लानानै फिसा फिसौ खाङो, न'खर संसार खाङो, बे न'खराव सान्थि जायो। मोगिरा, नोरजिया बायदि फाग्ला फाग्लि फिसाफोर जोनोम जाफैनानै संसाराव गोबां दुखु खस्थ' सहायो, बेखौ गोसोआव लाखा। आरो मोनथाम दंबायो, दाउखि बाद, लावखार बाद, खावालि बाद। बे दाउखि बाद, लावखार बाद, खावालि बादा जाहैबाय बे जाय गथ'फ्रा बिमा बिफानि बोसोन लाया हा? जाय माने बाय बाहागिखौ मान होनो रोङा, संसारनि उन्दै गिदिरखौ मान होनो रोङा, बेफोरबायदि साजाखौ बे मोनथाम बादखौ अबलम्बन खालायो। बिनि बारगा हाबा मावब्ला बे साजा। ओंखायनो बे बाथ्राखौ जों मोनथिथारनांगोन। न'खर खान्थि दं, समाजखान्थि दं, धोरोम खान्थि दं, राजखान्थि दं, रांखान्थि दं, राजखान्थि दं। बे मोनबा खान्थियाव खुंगिरिफोर दं। न'खराव बिमा बिफा, समाजाव हादुंगोरा, धोरोमाव धोरोमगिरि, रांखान्थियाव जों गोदोनिफ्रायनो फालांगिरिफोर दं आरो राजखान्थियाव दैदेनगिरिफोर दं, ल' एन्ड अर्डार। दा बावहाय जोंहा माखासे जुरिस्टिकसन, जा माखासे रुलिं दैथायनायनि जे बेंखनथाय, बे बेंखनथायानो नोंनो सोरजिगिरिया सोरजिना हरनाय जोनोम जिउआव खुंफुंलांनायनि, बेखौ मिथिना लानांगोन। नंखायनो आं दिनै बुंनो नागिरदों। दा बे हाबाफारिया थांबाय, आंना आयदा बे नङा, दिनै जोब्बाय। आं एसेल' मोनथिहोदों। दा नैबे सानै फिसाफ्रा नांगौबायदि बैसोआव आरो थांनानै थानायनि राहा लामाखौ नाजासे नाजानानै दाफुंना लाखांनायनि उनाव जुलि लादों। I means this is a kind of matured marriage मिथिबाय? नंगौ नङा? मोनसे आबुं बैसोआव, माने आबुं गियानजों आबुं माखासे हाबाफारिखौ मावफुंनानै जुलि लानाय, बेबार माने बे फुरा माने एक्सेप्टेबोल मेरिज। बयबो बेखौ कंग्रेचुलेसन होगोन, गोजोननाय होगोन, नङा होमबा? बयबो एक्सेप्ट खालामगोन। दा बेखायनो आंबो आंनि heart and soul from mind, sir, I bless to you for long life, for peaceful family and also to create the good generation in the future. Okay? बेखौ आं होनदों, जाहाथे गोथार इयुन जोलैसा जोङो गोजोन न'खर खुंनो हायो, गोलाव जिउ जायो, जिउ मोननो हायो, बिनि थाखाय आं नोंसोरखौ बोर होदों। दा खोना सुना लादो, दिनै जुलि जानायनि मोनसे आं बेखौ बुंबाय। दा जुलिया माबोरै जायो? खान्थि दंमोन गोदोनि समावबा। गोदोनि जोंनि आबै आबौमोना गंखन होनोमोन बेखौ। बे गंखनखौ माने जाय न'खराव बैसो जानाय, माने थुरि नुब्ला बाथि गारो होनलायनाय रावा हो। दा बे बैसो जानाय न'खराव हिनजाव दंब्ला, न'खराव बैसो जानाय हिनजाव दंब्ला, फिसाजो दंब्ला, बेवहाय बे हौवाया बेखौ नोजोर गोग्लैदोंबा रायथिनानै गंखन खेबना गारबोयो। राजिब्ला गंखनखौ दाहरसै, नाजावदो, आरो राजि नङाबा गंखनखौ होफैफिनबाय, मिथिबाय? मानसि थिनहरनानै बेबायदि खुन्थामसो मोनथाय थायो जाहैदों, खोनाबायना? खुन्थामसो मोनथाय थायो। दा बिनि उनाव जुदि खुन्थामखौ रिटार्न खालामबायब्ला थांनो मोनलानो, नङाबा दन्द नांगोन आरो गावबुराया हमगोन, ओइ गुन्दायाव गोग्लैसै होनजागोन, मिथिबाय? जे देव होनजागोन, बे गुन्दाया बे गुन्दा होनजासिगोन। औ, बेयाव हमजागोन। आरो दा बे रोखोम बे मोनसे जाहैबाय जेनुइन जोंनि गोदोनि हाबा जानाय। आरो बिनि अनगायै जोंहा सोरखौबा गियान गोनां गामिनि गोरों गोरा माबाखौ सुबुंखौ थिनहरनानै बेखौ रायथि होनाय बे। आरो बिनि अनगायै मोजां मोनलायनाय, गोसथोलायनाय, बे मोनसे थायो। आरो मोनसे लाबावो, सोरबाया लामा ससेनिफ्राय साबख'नानै हमनानै लाबोनाय। जेरैखि जाया जुलिया जुलिखा, हाबाया हाबाखा। बेखायनो आं बुंदों, जेरैखि लाबोआ मोनबा बादनि बिसारखौ सिगां खुंग्रोनांगोन। बयहाबो धोरोमाव दङ, मिथिबाय? जेखि धोरोमाव प्रायसित खालामो बे। खालामनांगोन। ओंखायनो आं खावलायबाय, बे जेराव थुरि नुयो बेयाव बाथि गारो, बे बाथ्राया बेनो हो। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, सिखा गोदाना 3 सानथाम, हिनजाव गोदाना अखाफोर दानथाम होननाय मोनसे बाथ्रा भाव गैया होमबा? दंना? बे बाथ्राखौ मिथिनांगोन। बेवहाय सिङाव बिराद गोथौ बाथ्रा हाबना दं। सिखा गोदाना 3 सानथाम होननायाव जोल जोल गोजों गोबौबो बे सिखाखौ 3 सानथामखौ जेबो गोरा मुवा दाना जासे बिराद जोथोन खालामगोन। अदेबानि गोरा खालामनो बेखौ थालिरावबो सुनानै दोनो, मिथिबाय? गोरा जायो, जायो, फाग जायो, मोजां जायो। बे जोथोन जाबाय सानथामसिमाव, बास, बिनि उनाव लासै लासै एसे दानलांनानै खेलायो। आरो दा हिनजाव गोदाना अखाफोर दानथाम मा बेलाय खेला? हिनजाव गोदानखौ हाबा होनायनि अखाफोर दानथामसिमाव ओरैबायदि जोथोन लागोन, न'खरनि बिहाव बिखुनजो, न'खरनि बाय बाहागि आरो हौवा गोदान, बिनि बेवाइ था, सोरबा बिबोनां था, जेखि जाया मानो बिबाजै था, बिसोरो जोथोन लागोन। गोदान रोङा मिथिया, इसिं अखं खफ्रायाव मारै खालामनांगौ हा, बाथौसालियाव बा धोरोमसालियाव मारै खुलुमनांगौ, नैबे सोर, बे सोर, बे सोर, बाय बाहागिफोरखौ सिनायथि होनायाव जोथोन लागोन। आरो अखाफोर दानथाम उनाव सिनायखांबायब्ला बेनो उदां। दा बेवहायनो सिखा गोदाना 3 सानथाम होननायाव जुदि 3 सानथामनि गेजेराव जुदि दानला दानला होनानै सिखा गालायोब्ला गैला। गैला, नोंहा लस जाबाय। आरो हिनजाव गोदाना अखाफोर दानथाम होननायाव जुदि अखाफोर दानथामनि गेजेराव बाय बाहागिखौ सिनायहोनायाव, गय धोरोमनि खान्थि सिनायहोनायाव, इसिं अखं खब्रानि खान्थि सिनायहोनायाव जुदि बेखौ गोसोआव सानो सोनानै लानानै थिग रोखोम मावनो रोङाखैबा बेयावनो बिनि बिसार जागासिनो दं। मा होनगोन? जाबाय। बाय बाहागि फैनायाव जुदि सेन्देल जुथा गाननानै हगाब सगाब खालामनानै मान गैया दान गैया, बेनो साहा बायदि मैया होनानै आबाद खालामदोंबा, मान होदोंबा, जोथोन खालामदों, एबा मानसिफोरनि गेजेराव नोङो बायदि मैया मान गैयै राव रायलायहरदोंबा, देखायदोंब्ला, बे बावनो बिसार जागासिनो दं। बावनो। बे दान मोनथामाव बिसार जागासिनो दं। होमब्ला बुंगोन, माबादि जागोनथाय हिनजाव गोदाना, सोरबा बुंगोन। आरो सोरनिबा सिङाव मोजां देखायदोंबा बारा साबजायाखै। बिदि जाखायो। बे रावा बुंगोन। बुंखायो। बे राव बुंलांगोन। दा बेनो, दा जों माइनाव गोदान लाबोदों होननायाव माइनावनि आखुखौ दिन्थिनो हायाखैब्ला बे अखाफोर दानथामनि गेजेरावनो बिसार जायो। आरो बिनि गेजेराव जुदि बियो खान्थि बायदि खान्थिखौ गोसोखांनानै जात सासे हिनजावनि महर लानानै बाय बाहागिखौ मान होनाय, रायजो राजाखौ बिराद रोखोमै मान होनाय, जोथोन खालामनायनि गेजेरजों जुदि अनजादोंब्ला, बाख्नाय जादोंब्ला बे माइनाव जाबाय। आरो जाय गगाब सगाब हा खालामनानै राव बाहायबाय, आखु देखायबाय, बेखौ मा होनगोन? बे समाव माबादि जागोनथाय हिनजाव, माबादि जागोनथाय, गाज्रि नोजोरजों, बे डेस्ट्राक्टिभ आरो कनस्ट्राक्टिभ लामाजों नोजोरजों बिसार खालामो, मिथिबाय? मोजां आरो गाज्रि मोननैनि गेजेराव। बेखायनो आं खावलायदों, दा दिनै आं बुंनो गोनां जादों, नोंसोरबो बुंनांगौ आरो मिथिहोथारनांगौ, हिनजाव गोदान जाबायब्ला बे जोनोम जुलि फैनाय न'खरफोरखौ मावफुंलांनांगौब्ला जोनोमा बिमाफ्रासो मावो। बिनि बिबानखौ जोनोम देरजासे गावनि आथिङाव गसंनो हाजासे बिमा बिफानि बिबानाव थायो। नाथाय दिनैहाय नों जुलि जानाय लोगो लोगो नों बुंबाय, दिनै जुलि लाबाय, जुलि लानायनि अखानायैफ्राय आं जों बा आं बा जों जोंनि जिउ खांनाय, न'खर संसार खांनाय बेखौ जों लाबाय, जों रुजुनबाय हाखौ बा हाबा होननाया हाबा होयो, बारलांफाखौ मिथिबाय, मोसाहोयो, बेनो संसारखौ बानाय। दा बिनिफ्राय नोंनि सिख्ला समाव, सेंग्रा समाव नों मा रायलायोमोन, मा रोखोम जायोमोन, मा रोखोम फालियोमोन, मा रोखोम राव बुङोमोन, हा माबादि आखु देखायोमोन, बियो 100%, 100% सोलायनांगोन, गासिबो सोलायनो रोंनांगोन। होमब्लासो नोंनि संसारनि बिबान रुजुननायनि फिथाइखौ नों संसाराव गोग्गो आरो गोथार नाजावनानै लानो हागोन। मानो बयनिबो बोर मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन हा। बे ओंखायनो आं खावलायदों, दा मा रोखोमबा जायो, मा रोखोमबा बोर मोनो, बेखौ आं नोंसोरनो खिन्थानांगौ। हमना ला नोंहा हिनजाव महरै हिनजावहा रासिन बिबान।